बन्द जाजोब्बाय मा जाखो सिनेमा नायग्राफ्रा मेरलाथार मेथाइ लादों नोंथांमोन बयखौबो आंनि फार्स्ट ब्लगाव बरायहरबाय टिकेटखौ सिगाङावनो लायखादों दस्राजोंसो हाबहैफ्रांदोंमोन आरो बे सिगांनिया VIP टिकेट दा बे सेकेन्डनिया जेनेरेल मुभिया स्टार्ट जाबाय आरो साखि होफादों आं Please be seated. नायफुबाय थानायावनो कारेन्ट थांनानै होबाय बन्द जाजोब्बाय मा जाखो नायखांनानै ओंखारबोबाय न'आव फैफिनबाय खाथियावनो नालाय गामिनि फिल्डआवनो लाबोदोंमोन ओमफ्राय थाबायनानै फैफिनबाय आरो दा नोंथांमोना आंनि फार्स्ट ब्लगखौ मारै मोन्दों खोन्थालांदो कमेन्टआव आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालांदो थाबैनो लोगो मोनफिनगोन आंनि नेक्स्ट भिडिअआव थेंक इउ फर वाचिं